लोगोफोर केप्सिकाम फानलु गायनाया थाइबाय गिदिर गिदिर जाबाय नै मैगं जाग्रा फानलु नै इयाव थाइसे गिदिर जाबाय नै इयाव थाइथाम दङ थाइब्रै देरबाय नै बे थाइसेयानो एसे हामा जाबाय आरोना नै जोबोद बारदों नै बारबावदोसो थाइबावसोगोन नै 6 माह मोनजायोनो आरोना बायनायाव मालिकआ बुंदों नै खाबाय थाइसे माथो जागोन इखो चावमिनफोरावबो होयो सेरनायाव मैगंबो जाजायो भाजिबो सेरजायो फुल फाननायावसो मोननाय आङो इनिखाय फांब्रैल'मोन फांब्रैखौनो आं लानानै फैबाय फांसेयाव 45